देलाय सोमस्रि बिराद रायलायबाय भिडिअबो कल खालामसै दे एबार ओमफ्राय खेबसे खुदुम हरलाय देलाय हे हाय मामा राजा मानसिफोर दं खाथियाव शाला खेबसे खुदुमनो खोन्थाबा नोंना फुरा खान्दानानो खाथियाव फैजोबो नामा हो बिदा फैलाय फंबाय फैलाय बिमा फैलाय बिफा फैलाय हा बिबै बिबौ गासिबो खान्दानानो बबेनिफ्राय फैलाय हा थैनाय मानसियाबो थांखांनानै फैगोन नामा हाखर सिंनिफ्राय हा हे अमा राजा मानो बुजिया नों आइया नाहरगासिनो आंखौ शाला जेब्लाबो खुदुमनो खोन्थाबासो आइया नाहरगासिनो आफाया नाहरगासिनो जाबाय थायोना हा ओरैनोबो रायलायनो हायो हे अमा राजा आं हारसिं गैया होनबा मानो बुजिया है बे नोंनि डायलगा खोनाय गुदुङासो होथेजोबसिगोन आंना खोमानिया दोन मादो नोंनि खुदुमनायखौ नांला आंनो हे अमा राजा मानो बुजिया नों हा फनावलाय माथो मोनबाय थाखो हा माथो इसिबां खोथा ओंखारबाय थाखो थांलाय साहा फुदुंनो आङो सिनि सापात लायना फैलाय नै दै गुदुङाबो जाखासिगोन नुबाय आइया आंखौ खामानि थिनदों दोनथ'नोसै दे अमा राजा रायलायनो आं नोंसायजों मा सौख्रा नोंलाय ओइ बादो दै रायलायबाय थालां दोनो शाला खुदुमनो खोन्थाबासो न'नि मानसिफोरा थांखांजोबना बबेनिफ्राय फैयोथाय आइ दं आफा दं माथो हौवा गोसोथोलै बिदिबालाय हा र' साम' खिंखिरिनो फन हरलायनोसैलाय आं दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय सनानि जिन्जिरि हेल' अमा राजा मा खालामदोंलै हा साम' खिंखिरि ओरैनो दङ अमा राजा बरिंनो टाइम दङबालाय दा बेलासियाव लोगो हमलायनोसै नामा दे जागोन अमा राजा आंबो फ्रि दंखायो अके बिदिबालाय अके शाला साम' खिंख्रियानो थिग मारलै बै सोमसिना माबा आइ दं आफा दं टाइम गैया मा गैया टाइट खुदुंनो आन्थाखौनो मोना बेखौ शाला गार्लफ्रेन्डबाबो टाइट दुगैहैनि र' साम' खिंख्रिखौ लोगो हमनो थांनांगौ ना शाला गोजां बोथोर सफैबाथाय दुगैयानो हान्थुफ्रा माराम खाजोबनानै थायोलै हान्थुखौ एसे हुख'हैनि र' ला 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 लो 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 अ हेल' नोंखौनो बुंदों आं अ हेल' नार्जि बुदां दाया मावना लानानै दा मानो आंनि सिगाङाव मोखां खिन्थिनो हायाखैहाय हा नार्जि बुदां आंखौ थगायग्रा नों नार्जि बुदां सानबेसे थगायनो नों आंखौ सानसेबाबो हमजाफिनखायो थगायनाय मानसिफोरा मिथिबाय आरो थगायना लाखांनायनि उनाव बेबायदिनो मोखां खिन्थिनो हाया जायो जल्दि खिन्था नार्जि बुदां जल्दि खिन्था आंनो मा खिन्थानांगौब्रा आयु मा खिन्थानांगौसो होनबावबाय अमा राजाजों मानो नोङो सिख्ला लोगो हमनो थांफानांगौ हा मानो लोगो हमनो थांफानांगौ नों अमा राजाजों आयु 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 खोन्थानायाबो थगायनासो खोन्थालांबावो आरो अमा राजानि लोगोनि बिबै थैनायनि सारादुआव थांनो होननानै सिख्लासो लोगो हमनो थांदों आरो बे अमा राजायानो बेनो आंखौ लिंनानै लानानै थांदों ब्रानो अमा राजा लिंबानो नों थांनांगौ जाहैबाय बेबो सिख्ला लोगो हमनो हा सिख्ला होननायखाय नोंबो जा खुसि खुसि थांथारबाय आरो ना बाज्ल' आथिं थोंसे गोजौआव थिखोलायनानै सोरमोन सिख्लाया नार्जिदां हो सोरमोन थोद आं सिनायालै बेबा सोरमोन आं माथो बोआखैलै सिख्लाखौ थगायनाया नायलाय सिख्ला लोगो हमनो थांनाय सिख्लाखौ माथो होबावाखै होनबा माबायदि थगायखायो नार्जि बुदां आयु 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 नोंसो लोगो हमनो थांदों ना नार्जि बुदां सिख्लाखौ नङालै आं मानो लोगो हमनांगौ जाखो आं लोगो हमाखैलै अमा राजासो लोगो हमदों मालाय आं सिनायबावानो सोरथाय सिख्लाया नार्जि बुदां नों आंखौ थगायनो सोलोंबायानो लोगोनि थाखाय लोगोनि सिख्ला लोगो हमनो थांनायखौबो खोन्थालायबावो आरो ना थांफालायबावो आयु खिन्थालायबावो आरो आंनो सरिलै नेक्स्ट टाइमनिफ्राय आं बेफोरबायदि थगायथारला हापां माथिखाय नार्जि बुदां खेबसे थगायदावबाय जेब्ला बारे थगायबाय थासिगोन नों आंखौ खनलेनो आंखौ जाम्बि बानायबाय थासिगोन आरो आखोबां फेसबुकआवबो रिलेशनशिप स्टेटास होनानै दोनलायबावाखै आरो सिंगोलसो लायबाव मोजांखौनो मोनखाया खोमा आंखौ बिनिखायनो फेसबुकआवबो सिंगोलसो होनानै लाबावदों आरो हापां मानसिफोरनो खिन्थालायबासो मोजां मोनलायनाय जायो आरो फेसबुकआव होलायथारनांगौ आरो हापां माथिखाय आं सिंगोल होननानै मेसेन्जाराव सिख्लाफोरखौ एदाव हरबाय थायाखैथ' ओरैनोबा पासवर्डबो गैखाया नोंनि फेसबुकनि थोद मासे सानोब्रा नोंलाय हापां दाहाय आंनि फट'खौ नोंनि फेसबुकआव प्रफाइल होना लानांगौ मिथिबाय नङाबा आं फोथायखाया नोंखौ मा फेसबुकआव नोंनि फट' होनांगौ आं नुबाय बोरै गिदों गिनानै खुगाखौ बोरै सिदों नाङा दे आंबो सिंगोल होननानै बेलेग सेंग्राफोरजों लाइन मारिबाय थासिगोन आं मिथिबाय नोंबो जेरै सिख्लाफोरजों लाइन मारियो थोद बिदि नङालै आं रावबो सिख्लाफोरजों लाइन मारियालै नै बे डायलगा सेंग्राफोरनि हेशटेग लाइनखा आं रावबो सिख्लाफोरजों लाइन मारिफेराखै रावबो सिख्लाफोरजों आङो जेरावबो थांफेराखै रावजों फन रायलायफेराखै होननायफोरा सेंग्राफोरनि हेशटेग लाइनखा बादो फोथाय आं जेब्लासिम नोंनि फेसबुकआव आंनि फट'खौ दोना अब्लासिम आंजों दारायलायखा नोङो थांसै आं थोद मा जाब्रबोब्रा दसेनो रोंलालां नार्जि बुदां नोंसो सन्थला भाइरेल खालामग्राया आंलाय मा भाइरेल खालामलायखोब्रा बावबाय नोङो
पिकनिकआव जानुवारियाव सोमस्रिनि जौ फेनायखौ भिडिअ खालामनानै फेसबुकआव हगारनाया भाइरेल खालामनाया आं फात्ताखौनो मोनाखिसैब्रा बोरै माला भिडिअ खालामनानै फेसबुकआव हगारगोन फात्ताखौनो मोनासैलै नाजि बुदां नोंसोरबायदि बेफोरबायदि आखलनि थाखायनो जानला मानला भाइरेल जालाबायो माबा भिडिअ खालामबाय थायो मा मोजां मोनो भिडिअ खालामनो माबा मोनसे जाबानो लोंबानो भिडिअ खालामबाय थागोन आरो माबा मोनसे नुस्लाबनाय भिडिअ आरो ना थैदां फात्ता गैथाराब्रा दा आङो भिडिअखौ फेसबुकनिफ्राय डिलिट खालामबायब्रा नाजि बुदां नों भिडिअखौ डिलिट खालामब्लाबो माखासेफोरा शेयार खालामबाय डाउनलड खालामनानै लाबाय आरो बेलेग बर'नि फेसबुकफोराव हगारगासिनो ना नों बेफोरखौ नुदों नामा देलै नेक्स्ट टाइमनिफ्राय आङो बेफोरखौ खालामथारला साला स्वाद सन्थला हा भिडिअ भाइरेल खालामग्रा हा मानो भिडिअ भाइरेल खालामनाय नों सोमसिनि जौ लोंनायखौ भिडिअ खालामनानै मानो फेसबुकआव हगारनाय नोंखौ गाराला नोंनि खानायखौ बुखुजोबगोन आं आं भाइरेल खालामनो होननानै खालामाखैलै बोरैबा जाफ्लांदोंसोलै अमाराजा जाफ्लांदोंसोना आंबो नोंखौ बुफ्लांगोनसो बुरोलां खानायखौ हमनोलां जाबाय अमा राजा बेफोरबायदि बुबालाय माथो जाबावनो आरो खालामखांबाय जेब्ला दायखौ मावखांबाय जेब्ला दालाय बुनानैलाय माथो जाबावनो बादहो बुनाङा दिनै नारजि बुदांनि थाखाय गबाय नोङो मिथिबाय ओइ अमा राजा बिराद गिदिर दाय मावबायना नोंबो मा दाय मावखोब्रा आंलाय दाखालि साला सिख्ला लोगो हमनो थांनाया हाफाङा मिथिनानै आंखौ हनै रायना गालांबाय थिगसेनो है बेफोरलाय नर्मेलसोखा नांलायनाय बुलायनाय थाखायो दे थोद नोंजों जायालै अब्लाबो बांद्रायथार नोंना हाब आरो थांनो ओंखारदोंब्रा नोंलाय दालाय अमाराजा नोंनोलाय मा खिनो नांगौ हा ना बेखौबो भाइरेल खालामनो नोंलाय हा मुगै सुगै मा भाइरेल होनबाय थायोब्रा खेबसेल' खालामफ्लांबायलै आङो बेबो गाज्रि भिडिअ भाइरेल खालामाखैना जौ लोंनाय खालामदोंमोनलै बेबो भुलावसो बेफोरखौबो खालामना मिथिबाय जौ लोंनायफोराबो गाज्रियाव गोलैयो मिथिबाय मानोथो जौ लोंनाय भिडिअखौ नोंलाय हगारनांगौ जाखो सन्थला नोंखौ बुंनानै लाबबो गैलालै होद थादोलै नोंसोरो आंहा बिराद गिदिर खामानि दङ बाका सिख्लासो लोगो हमनो थांथारदोंलै बियो जियानो जाया दे नोंनि भाइरेल खालामनाय भिडिअ रेकर्ड खालामनाय आखलखौ गारदो नोङो मिथिबाय सन्थला नोंबो जे आरो नारजि बुदां आंखि भाइरेल खालामथारग्रा नालै नायनानैल' थाग्रासोलै आङो आच्छा नायनानैल' थाग्राया सोमसिनि जौ फेनाय भिडिअखौलाय मानो रेकर्ड खालामनानै फेसबुकआव हगारनांगौ गलथिसे मिस्टेकलै नारजि बुदां गलथिसे मिस्टेक दे नेक्स्ट टाइमनिफ्राय दा खालामसै ओइ दस्तिफोर आङो सोमसिखौ भाइरेल खालामनो होननानै खालामाखैलै बोरैबा नायनो होननानैसो खालामदोंमोन आङो नायनानैल' दलद थागोन होननानै बेखौनो बोरैबा भाइरेल खालामफ्लांबायलै आं भिडिअखौ माथो होनबावनोब्रा दस्तिफोर जाफ्लांबाय ओइ दस्ति मा हारसिं रायलायगासिनोलै माबालाय दस्ति सोमसिनि भिडिअ भाइरेल जानाया आंखौसो दाय होगासिनोलै मानसिफोरा नोंनाबो जाद्रायासै नालाय दस्ति नोंबो बिदिसो होनबायलै आंखौ दे जेबो नंला माथो खालामबावनो आरो जाफ्लांबायसै आरो आं अमा राजाखौसो नायगिरदोंमोनलै अमा राजा फैसा दाहार लादोंमोन दाबो होआखै आंनि 1000खौ मालाय सिख्लाजों लोगो हमनो थांलायबाय खोमा अमा राजाया मा गमलै मा गम थोद गारालै दिनैबालाय फैसाखौ लानासो गारगोन आं बिनिफ्राय जोङो लोंनांगौ नङा होमबा मानोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ थौ बिदिबालाय अमा राजालाय मा एसे गोबाव खालामगोसै ओइ साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि सफैबाय अमा राजा हा मानोथो गोबाव जायामोन अमा राजा हा माथो बुंबावनोब्रा लामायाव सैमा फाग्ला मानैसो लोगो मोनदोंमोनलै बिसोरखौ होखानायावनो गोबाव जाबायलै दे जेबो नङा अब्लाबोथ' नों फैबायना थौ बेरायहैनोसै अमा राजा थौ बिदिबालाय बेयावनो जिरायनोसै नामा अमा राजा जेरावबो जायोलै साम' खिंखिरि नोंजों थाफानो मोनबानो जाबाय जिरायदो अब्लालाय देलाय खर' नाना होलाय खर' नायैनो रायलायफुनोसै सानैजों दे अब्लालाय मा एसे मोजांलै नोंनि आखाया मा एसे जादु गोनांलै साम' खिंखिरि मोजां ना अमा राजा दाबायदियाव नों आंखौ हाबा लानानै थाङोब्ला आं नोंखौ सानफ्रामबो खर' नानानै होगोन अमा राजा नंगौ नामालाय साम' खिंखिरि
औ नंगौ आं बिराद मोजां मालिस खालामनो रोङो थ' खर'खौ हामबायसैलै हामबायसै आंनो बेफोरबायदि गार्लफ्रेन्ड हिनजाव नांखाथारगौमोनलै खर' नानानै होग्रा माने खर' मालिस खालामनो रोंग्रा आरो अमा राजा नों जेबो जिंगा दासि आं दङ ना दे जागोन दे जागोन आच्छा अमा राजा नेक्स्ट माला लोगो हमफिनगोन जों नै माथो फन फैगासिनो दं नोंना र' आं फनखौ थिखांगोरनि दै दसे थाथ' नोङो न'निफ्राय फन हरदों ओइ सोमस्रि दै बबारि मा जाखो हा मानो फन हरदों नों दा ओइ अमा राजा नोंखौ खुदुमनोसो फन हरदों आं दा न'आव रावबो गैया नालाय दासो मानो नांगौब्रा दय नांगौ टाइमाव हराखै दहाय आइमोन दङमोन नालाय बेनिखायनो खुदुम हरनो हायासै भिडिअ कलबो खालामनो हायासै दाथ' रावबो गैलाना दे खुदुम हरनोसै आं दे दा नांथ'ला नामा गाबोनफोर दा एसे बिजि आं दोनथ'नोसै दै सोमस्रि दे अब्लालाय हा माथो बुंखो अमा राजा न'निफ्राय है बादे बेफोरखौ दे खर' नालायदो फै अब्लालाय